गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेवहाय थानाय जोंनि जौस्रां जोङो ओमफ्राय बर'नि माहारि आफादफोर बुंनो थाङोबा खुंथायजों लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बारग' बेलथु अनसाय आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, आसाम एनडिएफबि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि आरो बर'नि माहारि गौथुमफोर ज' लोगो नांनानै जों बेवहाय खुंनाय जादों आरो हाबाफारिया जोब्बायानो। दा बाथ्राया बेनो जगाया सुबुं माहारिनि जिउआव बा जोंनि सानफ्रोमबो थांनानै थानायनि जिउआवहाय बेसेबां गोनां बे बाथ्राफोरखौ जोङो मोनथियोब्लाबो खामानि मावनो रोङाखै। ओंखायनो दिनैनि जगा साननि गेजेरजों दुलाराय मुलुगनि सुबुंफोर बा जोंनि बर' माहारियारि जेसेबां आफादफोर दङ आरो जेसेबां सुबुंफोर दं आं बेखौनो बुंनो लुबैगोन। मानोना बाथ्रायाव दङ देहायानो धोन, देहाया थिग नङाब्ला, देहा गोग्गो नङाब्ला जोंनि जिउ थांखिनि थाखाय जुजिनाय हारि माहारि दानांगौनि बाथ्रा, गावनि जिउ सामलायलांनांगौनि बाथ्रा, दानांगौनि बाथ्रा बेफोराव जोङो हाजारखि नाजाया मानो देहा गोग्गो नङाब्ला मावनाय दांनाय, जानाय लोंनाय, थानाय आरो लिरनाय फरायनाय गेलेनाय मोनफ्रोमावबो जोङो जाफुंसार जानो हाया। देहाखौ गोग्गो लाखिनायनि मोनसे राहा हिसाबै बा बिनि गोनांथिखौ मोनथिनानै दिनै दुलाराय बुहुमावनो जगा सानखौ फालिबोदों खालामदों। बाथ्रा बेल' जगा साननि मुङाव 24 जुनावल' ओंखारनानै जगा खालामबानो जोङो बेसेनखौ मोननो हानाय नङा। जोङो गोदान मोनसे सदबांसा लानांगोन बा जोङो थिरांथा लानांगोन जे सानफ्रोमबो जोङो नंथ्राबाबो जोङो 30 मिनिटसोबाबो 1 घन्टा हायोबाथ' मोजां सम होनानै जोङो एक्सारसाइस खालामो, ब्याम खालामनांगौ, जगा खालामनांगौ। बेखौ आं फोरमायनो लुबैयो, बुंनो लुबैयो, हांख्रायनो लुबैयो आरो आंहा मिजिं दं जोंनि मानसिफ्रा दिनैनि समावहाय थानाय जानाय जेरावबो आरो जोंनि बुंनो थाङोबा बारहावानि जि मोनसे उखुन्दैफोर हाद्रिफोरजों गुबुंले जानो हमबाय, माने पलिउसन जानो हमबाय। बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय जगा बा एक्सारसाइसआ गोनांथार। बेखौ जोङो बयबो बुजिनाया मोजां। ओंखायनो खावलायनाय थाबाय रायजो राजा बयबो सुबुं माहारिनिसिम जे फैगासिनो थानाय समावहाय जोङो जगाखौ बा जेसे हायो एक्सारसाइसखौ खालामनांगौ। नंथ्राबाबो थाबायनांगौ, थाबायनायाबो मोजां एक्सारसाइस। बेखौ आङो खावलायनो लुबैगोन। गोसोआव आरो फिन खेबसेबाव आं बेखौ फोरमायनो लुबैगोन हेल्थ इज वेल्थ, देहायानो धोन। बेखौ जों गोसोआव लानानै खामानि मावो।